खुलुमबाय बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो जासिहरनाय जायो। दिनैनि बे समाव थाम्बनेइलाव थानाय बायदि बाथा सारनि बे पिक्सारखौ नुदों। रायजो राजाफ्रा जेरै मैयानि समाव ससियेल मिडियानि मानसिफोरा सोंनाय फिननाय खालायनायाव बाथा सारा गावनि गोसो गोरबो सिंनिफ्राय अराय समनि थाखाय बर' हारिनि थाखाय फिननाय माखासे राव होदों। बिनि सायाव आं आसा खालामो रायजो राजाफ्रा 5 मिनिट टाइम होनानै खोनासंलाङोबा गासिबो स्पष्ट रावखौ बुजिलांगोन। बिटिआर एकर्डजों जेलाव थाग्रा सिनियर जुनियर माखासे रायजो राजाफोर एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा नंबाबो नङाबाबो सरकारनि सायाव केस जाबसिनजानाय, जायनि बर' हारिनि गेजेराव नंबाबो नङाबाबो केस होजानानै बर'फोरनि न'खरखौ सरकारनि माखासे नोजोराव थेर बेथेर खालायनाय, जाय मानसिफोरखौ हमनो हायाखै, जाय मानसिफोरखौ गावथारनो हायाखै, बिथांमोनखौ नंबाबो नङाबाबो रायजो राजाफोरखौ केस खालायनानै एनडिएफबिनि सायाव थेर बेथेर रायजो राजाफोरखौ सुगै थानो होयै माखासे सरकारनि आदब खायदाजों बर'फोरखौ बायफ्लेहोदोंमोन। बेबायदि समाव बिटिआर एकर्डजोंनो बर' हारिनि माखासे रायजो राजाफ्रा केस होजानाय, बर' जोहोलावफोरखौ केसनिफ्राय उदां खालामनाय, जेलनिफ्राय उदां खालामनाय, बर'फोरनि माखासे सिमा बारायनाय, बेबायदिखौ बिटिआर एकर्डनि सायाव बयबो रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन। बेफोरबायदि माखासे बिटिआर एकर्डनि दफाखौ सावरायोबा आंनि सायाव माखासे दैदेनगिरिफ्रा बा बिटिआर एकर्डनि माखासे सागानगिरिफ्रा आंनि बे सायाव गाज्रि मेगन गोजाजों आंखौ नाहरगोन। मेगन गोजाजों आं नाहर जास्लायस्लाय आं माखासे बिटिआर एकर्डनि दफाखौ आं सावरायालासिनो एनडिएफबिनि माखासे हाथियार हमग्रानि माखासे जेब्ला सेक्रिफाइस खालामबोदोंमोन, बे समाव जेरैबायदि आफादनि जांख्रिथायारि सोमावसारनायाव बा हारिनि थाखाय माबायदि लेखा गोरों जाबाबो माखासे सोलोंथाइ लानो गोनां जायो, नैबेखौसो आं बुंगोन। बर' हारिनि माखासे गुबुन गुबुन आफादफ्राव लेखा गोरोङा बाहागो लायो आरो जायफोर गुबुन जायगाफ्राव जों नुयो लेखा गोरोङा थाखुमानानै थायो, माखासे गेजेरनि रोंगौथि गोनांफ्रा बिबानखौ लानानै नंबाबो नङाबाबो लेखा गोरोंफ्राबो रायजायो मालाबा समाव बर' हारिनि गोरायाबो सोरबा गेजेर ससेनि गादि लुबैसुलाफोरजों रायजायो। जों नै बिदिखौ नुदों। आं बेफोरखौ आङो सावरायोबाथ' आंनि गोरोन्थि जानो हागौ, आं बेफोरखौ सावरायथ'ला। आफादनि माखासे आङो समनि खोथाखौ आं सावरायलांनि। 3 बोसोराव मोनसे एसेमब्लि जायो। बे समाव जाय केडारा 3 बोसोर जायाबा बे एसेमब्लियाव खोनासंनो मोनामोन, बे एसेमब्लियाव जिरायनो मोनामोन, बेबायदि माखासे आफादनि नेम निथिखौ जोंनि समाव जों मोनबोदोंमोन। बेफोरखौ जोङो रायलायोबा गोबाव जागोन। आं नैबेखौ आङो सुंद'यै मैयानि माखासे खोथाखौ आङो फोरमायनि। जेब्ला बर'फोरनि ससियेल मिडियानि जाय बिथांमोनहा बाथा सारखौ जेरैबायदि सोंनाय फिननाय खालायदोंमोन, बे समाव बाथा सारा गावनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बर' हारिनि माखासे थगायजानाय समखौ फोरमायदों। बर' हारिनि माखासे राजखान्थि दैदेनगिरिफ्रा गादिनि माखासे लबि, बे माखासे सुंद' रावावनो माखासे ससियेल मिडियाफोरनि सोंनाय फिननाय खालायनायाव जेरैबायदि सोंनाय माखासे फिननायखौ होदोंमोन, बाथा सारा बे समाव बुंदों बर' हारिनि माखासे मावनांगौ खामानिखौ गुसुं रावैनो बे फोरमायदों। जोंनि बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफ्रा गादिनि थाखाय गावजों गाव जेरै जुमाय मोजांखौ जेरै सिलायलायो, आं एसे साखिगोरनि, आं एसे बाजाखौ आं एसे संख्रि नांदोंना नाङाखै आं सोलागोरनि, थिग बर' हारिनि गेजेराव नैबेबायदि माखासे बाथानि खुगानिफ्राय सुंद' रावै फोरमायदों आरो मोनसे खोथाखौ फोरमायदों। माखासे मावलांनांगौ खामानिखौ हेमन्त बिश्व शर्मा सारखौ लोगो हमनायनि उनाव माखासे खोथाखौ फोरमायलायनो हागोन होननानै मिडियाफोरनि सोंनाय फिननायाव फोरमायदों। बिनि थाखायनो आं आसा खालामो बाथा सारा गावनि सुंद' बुंथिनायाव आं नैबेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो गोजोननाय आङो जासिहरो। लोगोसे आं नैबेखौसो आसा खालामो फैबाय थानाय समाव बर' हारिया एनएलएफबि आफादजों हेफाजाब होनानै एनएलएफबिनि माखासे सावरायनायाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जायानो थाया मानो, साफ्रोमबो बर' हारिनि गुबुन आफादानो जाया मानो, एनएलएफबिनि सावरायनायाव जाहाथे माखासे मोजां गाज्रि गासिबो बर' हारिनि गेजेराव खौसे जानानै हेफाजाब होबोयो, बेखौसो आङो आसा खालामो। हारिजों जुदि नाहरजानोब्ला माखासे सोलोंथाइ लानो गोनां जायो। बेबायदिखौ रन्जन सारा
गावनि फरायनाय गावनि माखासे रोंगौथिखौ लानानै फिनै सोलोंथाइ लानो गोनां जादों। बे सोलोंथाइयानो जाहैबाय जेब्ला हारिखौ फोसाबलांनायाव माखासे खलमनिबो दावहा थायो, खुगानिबो दावहा थायो, हाथियारजों माखासे हारिखौ गिख्रंहोनो थाखाय माखासे हाथियारखौ हमनानै देखायनो गोनां जायो। बेबायदि समाव हाथियार हमोबा लेखा गोरोंबो नांगौ होननानै रन्जन सारा गावनि रोंगौथिजों सोलोंथाइखौ लानानै हारिनि गेजेराव गसंनो थाखाय सोलोंथाइ लानो गोनां जादोंमोन। बेबायदि सोलोंथाइ लानो गोनां जानायाव रन्जन सारा गावनि लेखा गोरोंखौ नागारनानै बा गावनि रोंगौथिखौ लानानै सोलोंथाइखौ लाफिननो गोनां जादों। बे सोलोंथाइयानो जाहैबाय हारिनि गेजेराव मा माथो होनांगोन, उन्दै मानसिखौ मा माथो होनांगोन, सोरबा भुल गोरोन्थि मावोबा माबायदि सावरायलायनांगोन, बेफोरखौ फिनै जेब्ला सोलोंथाइ लादों बे समाव गावबो पानिश मोनबोदोंमोन। बेबायदिखौ माखासे उननि समाव जोंनि बर' हारिनि जायफोर फिनै हारिखौ फोसाबनो थाखाय हाथियार हमनायाव माबायदि सोलोंथाइ लाफिननो गोनां जायो, बेबायदिखौ गुबुन आफादजों सोलोंथाइ लाहैनो गोनां जादोंमोन रन्जन सारा। हाथियार हमनायावबो लेखा गोरों नांगौ, हारिनि खामानि मावनायावबो लेखा गोरों नांगौ। बेबायदि नांगौ जानाय समाव रन्जन सारा सोलोंथाइखौ लानानै हारिखौ फोसाबनो थाखाय NDP आफादखौ जोनोम होदोंमोन। बेबायदिखौ जों दिनै रायजो राजानि सिगाङाव जों फोरमायनो हायो। आरो आं जोबथारनायाव बेखौ बुङो, जेब्ला रन्जन सारा बै समाव फोरमायबोदोंमोन, 6 फायारखौ लानायनि माखासे बिभाग दं। बे समाव माखासे NDPनि सोद्रोमाफ्रा सोंदोंमोन, जेब्ला NLFB आफादा हारिनि थाखाय बा बर'फोरनि माखासे नांगौबायदि थगायजानायनि थाखाय गावनि लोगोफोरखौ उदां खालायगोन होननानै थगायनायनि थाखाय दिनै फिनै बिटिआरनि माखासे दफाफ्राव थगायजानायनि उनाव गावनि आंगो लोगोफोरखौ उदां खालायनांगोन आरो बर'फोरनि नांगौबायदि माखासे मोननो गोनांखौ थगायनायनि थाखाय हाग्राबारियाव NLFB आफादा बाथानि सोमावसारनाय, बख'नि सोमावसारनायाव आरो NLFBनि जेसेबां बिथांमोननि माखासे नाजानायाव NLFB आफादा अरनबारि गेजेराव थांफिननो गोनां जादोंमोन। बेबायदि समखौ जोङो नुदों। आरो उननि समाव जुदि रायजो राजाफ्रा आलो गोजोनै हेफाजाब होयोब्ला, गुबुन गुबुन राजखान्थिनि हान्जाफ्रा हेफाजाब होयोबा, बर' हारिनि गेजेराव जिखुनु जाया राजखान्थियाव नांलाय खमलाय थाखायो, बेफोरखौ नागारनानै NLFBनि सावरायलायनायाव जुदि हेफाजाब होनानै मोजां महर होनो हायोबा बर' हारिनि थाखायनो मोजां। आंनिखौसो आं खावलायो, NLFB आफादा हाथियार हमग्रा मोनसे आफाद। जुदि बर' हारिनि आरो NDPनि माखासे जोबथेसालिफ्राव थानायफ्रा जुदि मोजाङै जुदि जाफुंलायाबा, NLFB आफादा सानसे समाव जुदि हाग्रायाव थांफिननो गोनां जायोबा दायनिगिरिया सोर जागोन? प्रमद बर'। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव जायफोर राजखान्थि दैदेनगिरिफोरनि दिनै गादियाव थानाय बिथांमोना बुंबाय थादों, बिटिआर एकर्डनि दफाजोंनो गासैबो बर'फोरनि नांगौबायदि गोजोनगोनबा दिनै NLFB आफादा मानो जोनोम जादोंमोन, मानो फिनै हाग्रा बारियाव थांनो गोनां जादोंमोन, नैबेखौसो आंनिफ्राय फिननाय। आरो आं लोगोसे नैबेखौ बुङो, जेरैबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव NLFB आफादा जोनोम जायामोनबा बर'नि गेजेराव दिनै सोर बर'नि सेंग्रा सिख्लाफ्रा जेलाव थानो थाखाय जायगायानो थोनाय नङामोन। NLFB आफादा जुदि जोनोम जायामोनबा, आं नैबेखौ लास्टआव आं स्पष्ट होयो, NLFB आफादा जोनोम जायामोनबा बिटिआर दफानि गेजेरजों दिनै जेसेबां बर' हारिनि गेजेराव केस दं, जेसेबां NDPनि मुङाव केस दं, जेसेबां NDPनि सोद्रोमाफ्रा केस दं, दिनैसिम जेलाव हाबबाय थानो गोनां जागौमोन। NLFB आफादा जोनोम जानायनि उनाव दिनै जायफोर केस गोनांफोरखौ दिनै सरकारनि सायाव दिनै हाजार बार दिनै सिन्था खालामनो गोनां जादों, जाय बिथांमोनखौ केस गोनांफोरखौ जेलाव दोनहरोब्ला आरो फिनै बर' हारिनि गेजेराव हाथियार हमग्रा आफादा जोनोम जाफिननो हागौ होननानै दिनै NLFBनि थाखाय दिनै सरकारा दिनै गिख्रंनानै दिनै माखासे नोजोर होनो हायाखै। बेखौसो आङो फोरमायो।